Hello, mwnbai, good evening. Angni godan moनसे भिडिअ नोंथांमोनखौ खेबसेबाव बरायनानै लागिनाय जाबाय। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय आंबो नै दा एसे राखांबाय आरोखि ना। मैया मोनायाव थिक जाना होबाय। ओमफ्राय दहायबो जाबाय एसे मोजाङै जानो हाबाय आरो ओंखामखौ। ओमफ्राय एसे देहाया राखांबाय। ओमफ्राय मा होनोमोनलाय जोङो दा बड'लेण्ड गेस्टआव फैबाय आरोखि ना। माबा रुम बुक खालामनानै रुमखौ मोनबाय जोङो। दहाय फुंनि 11:30-12:00 फैदों आरोखि जोङो ना रुमावहाय माबायाव कैलास कल'नियावहाय कैलास कल'नि 829 आरोखि। ओमफ्राय दा नै दा बेलासि जाबाय आरोखि ना। ओमफ्राय आङो ओंखारदों माबा सनि बाजाराव थांनो आरोखि ना। एसे थालिर बायदिसिना लानानै फैनि बाहाय एसे खम मोनो। ओमफ्राय खाथियावनो आरोखि जों थानाय खाथियावनो। ओमफ्राय बेयावनो माबा लानानै फैनो आरोखि। ओमफ्राय ओरैनोथ' जेबो बुस्थु दा लाथ'नाङा। ओमफ्राय गाबोन ब्लाड टेस्ट दङ दिनै एसे मोजाङै जानानै लाखानांगोन। ब्लाड टेस्ट माबा ब्लाडआथ' बिराद बुरजा बख'यो आरोखि आङो। ओमफ्राय देखायनो हायोबा देखायनोसै। ओमफ्राय देखायनो हायाबा देखायला नोंथांमोननो। मानो होनबा सिङाव एलाउड गैया बिदि जायो नालाय। ओंखायनो आङो ओंखारलांनोसै आरोखि। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलां जुदि जायगाखौ नायनो गोसो दङबा। ओमफ्राय मेट्र' लाइननि सेर थांगोन आरोखि आङो दा। ओमफ्राय बेलासि जाबाय सान हाबाखै आरो 5:30 जाखाबाय। ओमफ्राय 5:30 जाजोबाखै जासिगोनानो आरोखि ना। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थोदो बिदिब्ला स्टार्ट खालामदिनि। मेट्र' स्टेसन बारस'नोसै। हलि जाबाय नामाथाय हलि जाबाय ना जानो गोसोमसो नुबाय नै मेट्र' लाइन जों थानाय खाथियावनो नांजाबखानायखा मेट्र' लाइना। बेवहाय फिथाइ सामथाइया खम मोनोना एसे माबाफ्रा। बेयावथ' कल'नियाव नोगोद दाम लायो मैगंफोराबो। दाख्लै समाव बेयावसो बायनानै जाबाय थादों जोङो। मा लागोन बाजै नोङो? हावै सेन्देलसो लांसै नामाथाय आङो। मा लानोथाय ब्लाउसखौ नायनांगोनहाय बाजै। ब्लाउसखौ दायो नायगोन दे। गर्ल्सफोरनिसो नामा? बेयाव नायसै बेयाव नायसै।
ब्लाउसखौ नायनायनो हाँ कोई बात नहीं, हम भी पापा के साथ आएंगे तब ले लेंगे। 100 lihat sampai. Rode ada nih bahaya kajal pun kena matai. Ya sundur tuh. Mana dia bayar 200. Nih bảo sao mình gendang? Nih bảo mình gendang. Moजां माबाखौनो गासिबो बेफोरो 30 थाखा जोब आरोखि ना 30 थाखाल' आरोखि 30 थाखा होनजोबदों गासिबो अबे मोनसेखौ लायो गासिखौनो 30 थाखा आरोखि बेयावहाय दामफोरखौ खम मोनथारो आरोखि ना ओमफ्राय जों थानाय कल'नियावहाय बिराद दाम गोसा आरोखि खालि भिआइपि निल' माबा नालाय खालि रुम भारा बिदिनो भिआइपि नि जायगासो आरोखि ना बेहाय बिराद दाम लायो आरो माबाफोरखौ बिदिनो रुमफ्राबो बेयावहाय कल'नि नालाय नोगोद दाम आरोखि रुमफ्राबो ओमफ्राय मैगंफ्राथ' बायनोनो हाया मोनसे कफि थोबसेयावहाय 100 थाखानि बारा गोलैखायो आरोखि फिसाबाबो बिदि ओमफ्राय बेयावबा एसे खम मोनो होननायखाय फैदों आरोखि जोङो सिगाङावहाय जोङो बेहाय 2 months थानायाव बेयावनो मैगंफोरखौ लायै जादों नालाय मोनथिगौ आरोखि ओंखायनो खाथि नालाय बेबो ओंखायनो जायजों आं थांफादोंना बियो माबा बड'लेण्ड गेस्टआव संनो थायो बे आदैया ओमफ्राय बिनि बाजैया फैदों आरो क'क्राझारनिफ्राय बाजैया सेरफांगुरिनि ओमफ्राय आदैया नाराबारि साइडनि आरोखि ना थ' बिसोरजों फैफाबाय आङो बिसोरबो बेरायनो फैगोन होननायखाय आरोखि ना मोनाबाय ओमफ्राय आङो बारा गोलाव देखायला आरोखि ना बेखिनिखौनो देखायनोसै दंबावोमोन ससेयाव ओमफ्राय देखायथ'ला आङो थ' हेलौ नै आङो दा मा होनोमोनलाय रुम मोनफैबाय आरोखि ना ओमफ्राय नोंथांमोनजों आङो टाटा बाय बाय होनोसै दे बाबा बाय बाय होनलाय ओइ बाबा बाय बाय होना होननाया गैया बाय बाय होनदो थ' थेंक इउ आंखौ जेब्लायबो सापर्ट होनायनि थाखाय दे मा होनदो दे मानसि
दे मा होनदो दे वा लायलायबाय आं नोंसोरलाय औ बाय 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 होनदो दे नै बाय बाय ना बाय बाय ना होनदो दे मामिखौ होनदो दे होनदो होना बाय बाय होनदो दे आगैखौ आगैसोना खुदुमबाय नै आंना फिसालाया इस खुदुमनानै बाय बाय होनदो दे खुदुमनो जायगा चान्स मोनाखैना दे मोजां खुदुमदो आंना फिसालाया खुदुमबाय नै थेंक इउ लोगोफोर आंखौ जेब्लायबो सापर्ट होनायनि थाखाय बाय बाय लाभ इउ अल